आरो बै माखासे सेंग्राफ्राबो मासिग्राब मालायनि न'खर सिफायनो मोजां मोनो सोरनावबा सेक्सनि लुबैनाय बाथ्राया जोबोद सिरियास ओमफ्रायहाय नोंथांमोनजों आं शेयार खालामगोन आरो मोनसे खौरांखौ नोंथांमोना मोनगासिनो दंखायो मैयाहाय जोंहा बर' गथ' बम बेरनायाव थैनाय जों खोनादों बोरैहाय बेबो जोंनि तामुलपुर एरियायावनो बिटिसि बा बिटिआरनि सिङाव दा खोथाया जाहैबाय बोरै थैखो माब्रै थैनो मोनखो बम बोरै फैखो मोनसे न'खरनिनो सानै गथ' आं बेखौबो नोंथांमोननो नैबेयाव खौरांजोंनो फोरमायगोन दायो आं दंफैयो आंनिनो लोगो बिथांनि हटेलावहाय मोजां हटेल मोनथाम मोनब्रै जायगायाव दङ नोंथांमोनाबो फैबा मस्टलि भिजिट खालामनांगोन आं एड्रेसखौबो खिन्थागोन नाथाय खौराङाव थांग्रोनि साहा बानायथावथावनो बे गथ'आ जे बोरै थैखो नैबे खोथाया मोनसे फैबाय माने बिदा फंबाय बिसोरो आदा लायग्रोदो सासे आदा आरो आं दंफैयो बिदा फंबाय बिसोरो ना हमहैदोंमोन जाहैदों ना हमहैनायाव फायरिं रेन्ज तामुलपुरजोंथ' दं जों बयबो मिथिगौ ओमफ्रायहाय बमाखौ मोनबोबाय बेरै बमा गोबां थायो होननानै जों खोनायो मालाबा मालाबा बिदि फैनाय जोखोम जानाय खोनायो मस्ट प्रबाबलि बिसोरो माने बमाखौ लाबोदों होननानै खौराङाव बुंबाय बा मिथिहोहरबाय जोंनो बमाखौ लाबोनानै बिसोरो न'आव देख'फैदों जानांगौ जायनि जाउनाव एक्सप्लसन बा बेरबाय दा गोरोन्थिया सोरनि आरो सोरखौ मा ब्लेम होगोन माब्रै मा जानाय मैयानि खौराङावबो जों नुदोंमोन इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ दा बेनि गेजेरावबो मोनसे खोथाया जाहैबाय जेरै नै आब' सिबिरानि गोबाङा मिथियो हर गेजेराव फैनानै गावनि हिन्जावखौहाय मोनफिननो माने आब' सिबिरानिखौबो गोबाङा एसबि बड' निउसखौ नायो नालाय पपुलार हिसाबै मेबि सानबाय खोमा आंनि हिन्जावखौहाय मोनफिनोबा मोजां जागोन बिथांजोनि थ्रुयैहाय चेनेलाव फोसावनानै नाथाय एज ए एक्सपिरियेन्स हल्डार आं बुंनो गोसो जायो रावखौबो बुजिनाय नङा खिन्थु आंनि मोनदांनायनिफ्राय जाय बै बिमा आब' सिबिनियावबो भिडिअ बानायनो फैदों मैया आंनावबो सासे भिडिअ बानायनो हरदों आं बानायाखै जाय खारदों उफाय गैयै मालाबा भिडिअ बानायना होनाया बेलेग खोथा सोरबा माबाथारदोंबा आरो जाय खारखानाय बेखौ नागिरनानै लाब गैया नोंनि गथ'खौ गारनानै थांदों मादों थांखानायखौ थांनो हो मानो होनब्ला रावखौबो राव बुजायनानै मोजां खालामनो हाया आरो बेवहाय मोनसे बिराद गिदिर खौरांखौ स्पेसियेल सोदोबफोरखौ बुंदों आब' सिबियाबो जे हौवाया गाज्रियानो जाबाय हिन्जावा नों थिग जादोंना गथ'फोरखौ नायनानै नैबेफोर खोथाखौ जों नुनो मोनदों दा नैबे बुस्थुखौ बिदि होजाया आं बावदोंसो फिसायानो गोदौखलायलांसै दा बै जाय नागिरफैदों नागिरगोन दाख्लै बावैसो आंनि मेगनावनो मिटिं मोनसे जानानै थांबाय खनसे नङा खननै मिटिं खालामफैबाय खनथामसिम जाबाय रायजोनि सिगाङाव खारला मोजां संसार जानोसै होनो सेम खारफिनो गथ' गोनांखा माबा मोनसे बुङोबा फिसाया गाज्रिनो आरो फिसाया गाज्रिबा नों मानो मालाय सेंग्राजों थाहैखो मालाय सेंग्राजों मानो थाहैखो नों गथ' गथाय गोनाङा दा थाङै थुङै लास्टआव मा जाबाय आं दाख्लैबो भिडिअ होदोंमोन फाथैलाय बिसिनाय जामारबाय फाथैलाय बिसिनानै बै सेंग्राजों थाहैबाय अब्ला फिसाया गाज्रि दे फिसायाथ' हिन्जावखौथ' लाबोवाखै अब्ला गाव बेसेबां मोजां जाखो गाव बेसेबां सैथो बेबायदि दा बेनिखायनो थांग्राखौ थांनो हो मानो होनब्ला बुंबाबो बे लाखानाय नङा आरो सोरनिबा गोसोखौ नोङो सोलायहोनोबो हाया मानो होनबा बयबो मानसिफ्रा गाव गावनि गोसोनि राजा बा मालिक बा हिन्जावफोराबो गाव गावनि गोसोनि रानि बा मालिक बेखायनो थांनायखौ थांनो हो आरो मोनसे स्पेसियेल खोथाखौ बुंदों आब' सिबिया बेवहाय आं बेखौ ससेबाबो नोंथांमोना दिन्थिगोन
जायफ्रा गोसो गैखाया बिसोरखौ बुंनानै लाबबो गैया सोर फन हरदों आंनाव सोरबा सार दा खोथाया जाहैबाय किसुमाना ओरैबायदि खालामथारो माने नों जिबनाव जेसेबांनाखि खस्थ'जों सेटआप खालामबोनाय केरियार बेखौ 1 सेकेन्डआवनो डिस्ट्रय खालामनानै थाङो आरो बिनि गेजेरावबो दाया नोंखौसो होबावगोन नै बिदिबो थायो बेखायनो बिराद साननो गिनो गोनां दा स्पेसियेल मा खोथा फुल आपडेटखौ होलांनि आं ओमफ्राय नैबे हटेला जाहैबाय आं दा फुल आपडेट लाबोगोन मोनसे भिडिअ बानायफिननानै स्पेसियेलि नोंथांमोननि थाखायबो गोबां खामानि होगोन मालाबा फिसा सानै दङ उन्दै उन्दै नायनायनि एथ' मोजां मोजां बबे गोसोजों नोंसोरो गाव गावनि फिसाखौ गारनानै खारो होनबा खारनाय हिनजावाबो नै नुबायना फट'गा दङ गोबांथार दङ नै बबेनि होनोबा मानसिया चिरांनि आरोखि ना चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थानानि ओमफ्राय गामिया लखिपुर सन्जिता बसुमतारी आरो फिसायनि मुङा फुकन बसुमतारी ओमफ्राय फिसाया बेसारा बिसिखौ जेरावबाबो नागिरनानै मोनाखै आंनिसिमबो फैदों बहाबाफोर मोनबाय बायगोन खोमा बोरैबाफोर मोनसनबायगोन खोमा माबाफोर राहा जागोन खोमा बेबायदि आसा लानानै फिसाया आंनिसिम फैदों आरोखि ना बेसाराफोर जि हालाय हाफाय आलाय सिलाय नागिरफैदों फिसाया नै हिनजावा नै सन्जिता बसुमतारी दे आरो बै माखासे सेंग्राफ्राबो मासिग्राब मालायनि न'खर सिफायनो मोजां मोनो मासिग्राब मालायनि न'खर सिफायनो मोजां मोनो माखासे सेंग्राफ्रा हाबा जानाय हिनजाव नांगौ माखासे सेंग्राफोरनो आरो माखासे सिख्लाफोरनो मा नांगौ बोराय हौवा नांगौ मानो बिदि नोंसोरलाय मालायनि संसारखौ मानो नायनो हाया नोंसोरो सिख्ला जोब्बाय नामा आरो बै माखासे सिख्लाफोर जायफोर बोराय हाबा जाखानाय मालायनि बिसि फिसा गोनांखाखौ गोसथोयो नोंस्राबो मा सेंग्रा जोब्बाय नामा मानो मालायनि संसार गोनांखाखौ मानो बेफोरबायदि थेर बेथेर खालामो नोंसोरो फाब नांगोन नङाना फाबा नुफिनगोन थैनायनि उनाव फाब नाङाथ' बे जिउ मोनसेयावनो फाबा नाङो थैनायनि बे थैनायसिमाव जों गासैबो फाबखौ मोनलांजोबगोन नों जे फाब मावदों बे फाबखौ मोनलांजोबखागोन आरोखि थैनायसिमाव खिन्थु फाब मावनायनि सिगां जोङो सानग्रो गोसोखौ हमथा गोसोआथ' बिदिनोसै उरां फारां बबे समाव बबेथिं बिरलाङो हमथानो हाया सानस्लाबनो हाया खिन्थु जोङो उनखौ सानहरनानै उनफिन सानफिन साननानै गोसोखौ हमथानानै जोङो लाखिनो नांगोन नङाबाथाय बेबायदिनो उरां फाराङैनो थांबाय थागोन उरां फारांखौ जुदि उरां फाराङै हगारोबा बे उरां फाराङैनो थांगोन जिबना ओंथि गैयै जागोन बेनिखायनो बे गोसो उरां फारांखौ एसे हमथा गाव गावनि संसारखौ नाय मालायनि संसारखौबो नाय खालि लुबैनाय बे बुस्थुखौल' एसेग्राब गोजौ दालाबो जोंनि माखासे मानसिफ्रा बे लुबैनाय सोरनावबा सेक्सनि लुबैनाय सोरनावबा फैसानि लुबैनाय बे लुबैनायनि थाखायनो जायखिया लुबैनाय बुस्थु आरोखि बे लुबैनायनि थाखायनो उरां फारां जोंनि मानसिफ्रा बे लुबैनायखौ हमथा मिथिबायना बे लुबैनायखौ हमथानो हायोबानो जिबना ओंथि गोनां जागोन सुख सान्ति जागोन आरो हाबा जाखानानै नोंसोरो सोरजोंबा दसे सम गोसो थोलायनानै उरां फारां जानानै थाङोबा नोंखि मोजां संसार मोनजाहैगोन जिबनावबो मोजां संसार मोनजाया मानो होनबा समाजजों मिनिजागोन मानसिफोरजों बुंजाबाय थागोन उमुकनि बिसिखासो मोननो उमुकनि ओरैसो मोननो थोरैसो मोननो हाबा जाखानायनो फिसा गोनांखानो हेन थेन बायदिसिना माने नों थैजासे बेबायदि मानसिफोरजों बुंजाबाय थानो गोनां जागोन सावरायजाबाय थानो गोनां जागोन